खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रमेशचन्द्र बर' उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखला दुलाराय बर' फरायसा आफादनि आं आफादगिरि आथिखालाव आङो बे बुब्लियाव रेगे रेगां इउटिउब चेनेलनि गेजेरजों आङो ससियेल मिडियायाव फैनाय जादों आरो बे समाव आङो गोबावैब्लाबो गासै बुहुमनि सुबुं माहारिनो गोदान बोसोर रंजालि बैसागोनि आंनि अननाय आंनि खुलुमनायखौ आङो बावहरग्रोबाय आसा फारिदों गोदान बोसोराव बयनिबो जिउआव मोनसे गोजोना फैथों बयनिबो जिउआव जौगानाया फैथों आरो बयनिबो साननाय बयनिबो लुबैनाया मोगथां महर मोनथों आं बेखौनो गिबियाव आफा इसोरनिसिम आरज खालामबाय आरो आं ग्रिटिंस महरै आं बुहुमनि गासै सुबुं माहारिनो आं बावहरबाय कर'ना भाइरास COVID-19 आथिखालाव बियो बुहुमनाङैनो मोनसे बार्निं इस्यु जानानै दङ आरो बे भाइरासजों गाग्लोबजानानै दिनै गोबां सुबुङा बुहुमनि गोबां सुबुङा दिनै रुंसारि जानांबाय आरो दिनैसिमबो बे भाइरासजों गाग्लोबजानानै गोबां सुबुङा दिनै गोब्राब थासारिजों जुजिनो गोनां जादों आं बे समाव बेखौनो आरज खालामो जाहाथे जाय बिथांमोना बे भाइरासजों गाग्लोबजानानै गोब्राब थासारिजों जुजिनो गोनां जादों बिथांमोना जेन' माने मोजां देहा बा गोग्गो देहा लानानै माने बुहुमाव मानसि महरै थांनानै थानो हाफिनो आं बेखौ लुबैबाय दिनै बयबो मिथिगौ कर'ना भाइरासआ मोनसे सन्देरनाय बेमार सासेनिफ्राय सासे बारदेरनानै दिनै गोबां सुबुंखौ दिनै सिलिंखार खालामगासिनो दङ आरो बियो बारहोगासिनो दङ दा बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो दिनै आगोर मोनाखै दिनै जोङो राहा मोनाखै बुहुमनि गिदिर डक्टरफ्राबो जिहेतु बे भाइरासखौ होबथानो थाखाय दिनै इन्जेक्सननि बाथ्राखौनो होन मेडिसिननि बाथ्राखौनो होन बिथांमोना दिनैसिमबो दिहुननो हायाखै अब्लाबो बिथांमोना जोंनो माखासे बे बिजानुनिफ्राय बारग'नो थाखाय जोंनो बिथांमोना गोबां माने राहा लामा हरदों बे राहा लामाखौ जोङो दिनै उनसंनांगोन जेरैबायदि बिथांमोना बुंदों साफा सुफा थानायनि बाथ्रा माने गोग्गो आदार जानायनि बाथ्रा बेखौ जायोब्लानो बा बेखौ जोङो साफा सुफा थानाय जे मोनसे थासारि जों बेखौ बानायना लायोब्ला निस्सय जोङो बे कर'ना भाइरास COVID-19नि गाग्लोबजानायनिफ्राय जों गोजानाव थानो हागोन आरो बिथांमोना बुंदों ससियेल डिस्टेन्सनि बाथ्रा जिहेथु बयबो मिथिगौ बियो मोनसे बारदेरग्रा बेमार बा जिउसा दा बेनिखायनो बिथांमोना जोंखौ बुंदों ससियेल डिस्टेन्सनि बाथ्रा दिनै सुबुं थुबुरनिफ्राय जों गोजानाव थानांगोन जेराव माने सुबुं माने जमा जायो बेयाव जों थानायनि जोंहा जुक्ति गैया मानोना जोङो गावखौ बासायनायजों लोगोसे गुबुनखौबो जोङो बासायनांगोन बेनिखायनो जों बेखौ मानिनांगोन आरो नैथियाव बुंदों बिथांमोना दिनै मास्क लानायनि बाथ्रा खुगायाव जिहेतु जोङो बे बिजानुआ जुदि गमामायै नोंनियाव दङब्ला बा सोरनियावबा दङब्ला बे जेथा हांजों बियो थांफागोन गुबुननियाव ओंखायनो जाहाथे आंनियाव दङब्लाबो गुबुननियाव जाहाथे सन्देरनो हाया बे मास्कखौ जों लानांगोन आरो गुबुननियाव दङब्ला आंनियाव फैनो हाया बे मोनसेखौ जोङो मानिनानै जों सोलिनांगोन आरो मोनसे बोरै सेनिटाइजारनि बाथ्रा जोङो आखाइयाव जों जेब्लाबो सेनिटाइजारखौ लानांगोन जाहाथे जोंनियाव माने बिजानुआ बाफ्लांबायदोंब्लाबो जाहाथे बे सेनिटाइजारा दाननो हायो आरो बे सेनिटाइजारखौ लायोब्ला बिजानुआ जोंखौ एटाक खालामनो हाया बेनि थाखाय जों बेखौ लानांगोन आरो भेक्सिननि बाथ्रा दिनै भेक्सिन होगासिनो दङ सरकारा दिनै बे भेक्सिनखौ जोङो बयबो लानांगोन मानोना बयबो मिथिगौ बे जिउसाया जायनि देहायाव इमिउनिटि पावारा खम जानानै दङ बे मानसिखौनो बियो दिनै गाग्लोबगासिनो दङ बेनिखायनो बे इमिउनिटि पावारखौ जों गोख्रों खालामनो थाखाय आरो बिजानुनिफ्राय जों बारग'नो थाखाय जों बे भेक्सिनखौ लानाया मास्ट प्रयजन बेनिखायनो आङो बयखौबो बुहुमनि सुबुं माहारिफोरखौ आं बेखौनो खावलायो जाहाथे डक्टरफ्रा जे मोनसे जोंनो इन्सट्राकसन हरदों जे मोनसे बिथोन हरदों बेखौ मानिनानै जों जाहाथे सुबुं माहारिया मानिनानै सोलियो आरो बे बिजानुनिफ्राय जोङो बारग'नो हायो बेखौनो आं लुबैयो